Kiper Boria. Salah. Jasin खेलाया 3 बोथोरा बिराद बरिया हाजोखौ नुदों ने बरियानो दिनैबा स्रां-स्रांहै हेलो बस Yes bro. हाजोखौ बरिया नुदों नुवाखै जागायसिगोन खेलाया लगाओ Mahai goजौ जानांगौ नाथिं आराम से बोरिया मोनबाय आराम से किपर बोरिया Porko bek oi. Gak kayak ada ini. Hei. Korea. Cek katna ini. Bur boga katna hai katna. Side. Mana? Boria. Mahal. Hei. Katna hade. Katna. Monbai jati. Shot. Katna juga. Boleh ni gol. Shot. Boleh. Shot. Gata. Mana? Boria. Men. Bol langhai. Danger जादों माथो तिले बोरिया गल माहा नायलाय मालाय शॉट दो क्लियर माइकेल Gol! Jodoh! Mana juga? Ay, lai. Mar! Gol! Maju ke belai. Hah? Tadi di Sunda? Belai be matu. Ro, kamna.
Selabase bol kena ini. फटाफट फटाफट Time to. Shot le. और कौन जुड़ बले लांदे जुलिया Shot la lai जाती कंसे गुजाने. Una bega. Shot. Minus 1. Bangkre bela. Akhirnya ke lottery dia. Masih sih ban thari kita. माइनस मार गोल बले ए साला ब्लॉकर Pale. हां जबरी हमने गोटा Boria bol. Salah. Just गाउसे Apa sih le? गोल ऑफसाइड उल्टे लेबे सासे मै लेभेल थेना थाबे किपारनि आखाना गयनि मोखाङाव नाखरि हानबो हागौलै बोरैबा मा खोथा बुङो नोङो माइकेल नोंनि गल बरिया भाई एक 2 सेकंड পরিব जोर खाना माजर गोल खाटलाले गोलकीपर गांजिया गोल हाबैले हाबाय गटा गाउनोसै हाबैले हाबाय गटा जो गोल ए भाई गेनोका मारिसे गिजराव ब्लॉकर मानु ब्लॉकर ओ मोजा मार ले रिंग रे माराम का करे जानी खरबाउलाई स्पिड बाराय माइनस 4
Unaw bener. Shot Gidika. Raw gayale. Keeper ka. Substitute bukan lagi go, go. Gata ku bukan lagi ba. Stop. Deh. Loja. Marna, shoot lo. Bang dia binai. Bina apa boleh na? Bina. Mana? Kado. Loja. Gol. Benar le. Kora sampai tahu biru saya. Kado gol segera maju. Bukan pura harus gila. होनांगौ ब्रा नाबा गामियानो मोनला फ्रियाव फैबाय थायो बेंग्रा जागोन कीपर बॉल उन्दु बोरिया ए शॉट लगाओ रे लगाओ Nah, Hero. Moja जाबाय ना खेलायाबा जोब्बायलै नै थांजोब्बाय मोजाङानो जाबाय खेलायाबा गाइस माबायदि मोनखो नायनानै कमेन्ट खालामदो लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो बाय